Risima Blok UPPL Afatgiri Bibuंथि लाखिलांनाय Youth Cellनि Central Committeeनि आफादगिरि समनाथ नार्जारि कैंडिडेट निर्मल कुमार ब्रह्म बयजोंबो सिनायजानाय बर' फिल्मनि एक्टर खैला बरगयारि आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सिबिजाथाव UPPखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन अन्नानै बयबो सिरियै थादो एसे दावराव जादों नोंथांमोननि बे प्रग्रामाव फैबाय थानायाव दसे जिरायलांनो होननानै साहा लोंलांनो होननानै जोङो आमगुरिनि मोनसे दखानाव साहा लोंदोंमोन बे साहा दखानाव साहा लोंनायाव साब्रैसो बर' मानसिफोरा रायलायबाय थादों जानो हागौ बिसोर BPFनि मानसि मोनदां खैला मैलायाव UPPनि मिटिं दङनोलै दिनै मा मानसि जागोनब्रा बेवहायलाय जेम्सआनो देरहाखागोन बेवलाय सोर मानसि जानो दा साहा लोंखांनानै फैनानै नुफैबाय खैला मैला बाजाराव बिथांमोना फोरमान देखायबाय जे खैला मैलायाव निसिमायाव BPF दिनैनिफ्राय जोब्बाय बिदाय लाबाय बिथांमोना दिनै फोरमान खालामबाय आरो बिथांमोना ओरै रायलायबावदों बेहाय मानसिफ्रा थांबाबो UPPनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थांखानाय नङा बे फैलाखौसो नायनो थांगोन मानसिफ्रा फैलाखौ दा आं सानो बिथांमोना फैलाखौबो नायगोन आरो UPPनो ट्रेक्टरनि सावगारियावबो भट होगोन दा आंनि साननाया नंमारगौबा फैलाखौ लोगो हमनायजों लोगोसे फैलाखौ नायनायजों लोगोसे ट्रेक्टरनि सावगारियावबो भट होगोनबा खेबसे जोबोद गोबारै आखाइ खबनांगौ नोंथांमोन आरो मानसिफ्रा ओरैबो रायलायदों दाखालि अनजालि दैमारि फैदोंमोननो जायफोर मानसिफ्रा बिटिआर सुक्तिनि उनाव UPPनो प्रमद बर'खौ मोजां मोननानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो सानदोंमोन बे खैला मैलायाव अनजालि दैमारिया BPFआव हाबनायनि उनाव मेल गाफैदों दा मेल गाखांनायनि उनावलायनो मानसिफ्रा प्रमद बर'खौ मोजां मोनला अनजालि दैमारिखौ मोजां मोनबाय बेखायनो BPF जानो नागिरबाय दा आं सानो नोंथांमोन जों दिनै बे खैला मैला बाजाराव अनजालि दैमारिनि थाखाय ज' जायाखै UPPनि थाखाय निर्मल ब्रह्मनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय जों ज' जादों आरो बे बाथ्राया सैथोबा दहायनिख्रुइ गोबारैसिन जानांगौ आखाइ खबनाया नोंथांमोनखौ खावलायबाय होमबा जोब्बाय दिनैनिफ्राय जोब्बाय अनजालि दैमारि फैनानै उल्थां फाल्थां जादोंनो निसा खोथा नंखाय खोथा बियो जानो हाया दिनै बेबो क्लियार जाबाय दा रायजो राजा नोंथांमोन आं मिडियाफोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों मोनसे खोथा बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन BPF আজি 17 বছর শাসন কৰিলে আমি সবে গম পাওঁ BPF 17 বছর শাসন কৰিছে UPPয়ে আজিলৈকে একদিনও শাসন কৰা নাই UPPয়ে দলে আজিলৈকে একদিনও শাসন কৰা নাই BPFয়ে কিন্তু 17 বছর শাসন কৰিছে 17 বছৰত তেখেত অকলে একো কৰিব পৰা নাই যদি পাৰিছে তেখেতসকলে কেৱল মুছাৰি বিলাই দিছে কিন্তু প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বত UPPয়ে আজি এদিনো শাসন কৰা নাই
8 मास राजनीतिगर बरो माइडमर कारणे सेपारेट डाइरेक्टर आमी বলে সক্ষম হল যোৱা বাজেট সেশনৰ বিল পাছ হৈ গ'ল এই কাৰণে মই ক'ব বিচাৰিছো এতিয়া প্ৰমোদ বড়ো হিৰো হাগ্ৰামা মহিলাৰে জিৰো এতিয়া UPPL হিৰো BPF জিৰো 8 मास किलो राजनीतिक रायजो जानांगोन 8 मास बिटिबा 17 बोसोर UPPL शासनखौनो जागायजेनाखै 8 मासनि राजनीतिकआव बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टर लाबोनानै होफैजेनबाय दाखालि आसाम एसेम्ब्लिनि बाजेट सेसनाव बिल पास जाबाय बेनिखायनो जों दिक्काफोर दाननानै बुंनो हाबाय बे खैला मैला बाजाराव प्रमोद बर'आ हिरो जाबाय हाग्रामा महिलारिया हिरो आरो UPPL हिरो BPF जिरो जाबाय होनबा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंहा गोनो गोथो जानांगौ जेबो बाथ्रा गैया UPPL देरहागोना दिनै 100% सैथो थांनाय बाराव PCBRनि समाव निर्मल कुमार ब्रह्म देरहाखादोंमोन आं रायजो राजाफोरनो अंक होनो नागिरदों थांनाय 5 बोसोराव PCBRनि समाव जोंनि केन्डिडेट निर्मल कुमार ब्रह्म देरहाखादोंमोन सोरनि भटजों देरहाया खालि बर'फोरनि भटजोंल' देरहादोंमोन जायफोर मानसिफ्रा बै 5 बोसोर आगोल बर' मानसिफ्रा नांगोलनो भट होयोमोन BPFनो भट होयोमोन बे मानसिफ्रा बिटिआर जानायनि उनाव सानफा UPPL आर'नाइ गानफैबाय दिनैबो गानफैबाय होनबा बर' मानसिया बांदोंना बाङाखै रायजो राजाफोर UPPL बर' मानसिफ्रा बांदोंना बाङाखै आरो खोनासंबाव 5 बोसोर आगोल PCBRखौ बुंदोंमोन बे हानजाया बड'लेण्ड बिग्रा हानजा 5 बोसोर आगोल बुंदोंमोन बे हानजाजों NDP लोगो लायो NDP दङ बेनिखायनो मुस्लिमफ्रा जोंनो भट होआखैमोन बेनिखायनो नेपालिफ्रा जोंनो भट होआखैमोन बेनिखायनो बेंगलिफ्रा जोंनो भट होआखैमोन बेनिखायनो राजबंशिफ्रा जोंनो भट होआखैमोन बेनिखायनो आदिबासिफ्रा जोंनो भट होआखैमोन बेनिखायनो असमिया मानसिफ्रा जोंनो भट होआखैमोन दा बिटिआर जानायनि उनाव प्रमोद बर'आ खावलायबाय हुमु अधिकार हुमु बिकास बयहाबो मोनथाय दं बयहाबो जौगानायनि मोनथाय दं बे खावलायनायखौ मान होनानै बिटिआरबो जाबाय आन्दोलन गैथ'ला बेनिखायनो सानफ्रोमबो मुस्लिम बेंगली आदिबासी राजबंशी नेपाली असमिया UPPLआव ज' जाबाय लाख मानसिफ्रा UPPLआव ज' जाबाय होनबा बर'आबो बारायबायबा गुबुन हारियाबो UPPLआव भट होसिगोनब्ला जों जेनबावगोन ना होनबा जों बोरै जेनगोन दाना थ' बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जों देरहाखानाय बर'आबो बारायबाय गुबुन हारियाबो भट होसिगोन जोंनि केन्डिडेटआ बोरै जेननो बेनिखायनो जायफोर नोंथांमोना BPF खालामदों जायफोर नोंथांमोना दाबो नांगोल भट होनो थियारि जानानै दं बै साहा दखानाव गथ'ब जिरायनानै दंबा हाबफैखादों नोंथांमोना UPPLआव हाबफैखादों नङाबा आमाय आदै आयं हाबा जालायनायनि आखु फाखु जागोना जाया मानोना UPPL सरकार जाखासिगोन आरो बिनिखायनो बयनिबो थाखाय UPPनि दरजाया खुला साहा दखानाव गथ'ब थानानै खोनासंबाय थास्लायस्लाय UPPLआव फैनो बयखौबो खावलायहरबाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय दा अनजालि दैमारिया डिप्टिआव थांबाय अनजालि दैमारिया डिप्टिआव थांबा रायजो राजा नोंथांमोन
बे नांगोला जे मा सानदोंमोनथाय ओइबार हले जोंनि दुखु एबार हले जोंनि दुखुआ स्रां जाबाय अनजालि दैमारि हाबफैबाय बिराद बमा गावदोंमोननो दा खिन्थु बिसिनि बमाया जोदोबफिनबाय अनजालिया जेबो खालामनो हाया दिनै जोंनि फोरमान जाफिनबाय दा जेलाव थांबा जोंनि दैदेनगिरिफ्रा जेलाव थांनानै रन्जन दैमारिखौ लोगो हमहैदोंमोननो बिथांजों सावरायदोंमोन जे नोंथाङा मा सानदों होनबा बिथाङा बुंदोंमोननो जे सुक्ति खालामग्रा मानसिफोरजोंनो जोंनि आफादाबो मदद खालामगोन बिटिआर सुक्तियाव सहि होग्रा दैदेनगिरिफोरजोंनो आफादफोरजोंनो जोंनि आफादाबो थाफागोन होननानै बुंहरदोंमोननो आरो जोंनि एनडिपिनि दैदेनगिरिफोरखौ आं बुंहरगोन इउपिपिखौनो मदद खालामनांगौ नाथाय दिनै फैनानै अनजालि दैमारिया बिदाया एफा मोजां बुजाय हरनायखौबो नेवसिनानै दिनै बिटिआरआव थांबाय जाय बिटिआरआ बिटिआरआव जेबो गैया होननानै बुंदों जाय बिटिआरआ एबसुआसो आन्दलन खालामो एनडिपिआसो आन्दलन खालामो जों बड'लेण्ड गैया होननानै बुंदों बे आफादावनो दिनै अनजालि दैमारिया थांबाय दिनै थांनानै केडार लिडार एनडिपिनि दैदेनगिरिफोरखौ मा खालामनो नागिरदों बिथांमोनखौ मा खालामनो नागिरदों जुदि सनमन ब्रह्मआनो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नो हायोमोनबा जुदि हाग्रामा महिलारियानो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नो हायोमोनबा जुदि काम्फा बरगयारि बिश्वजित दैमारियानो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननो हायोमोनबा सिगाङाव बिजेपिजों सरकाराव दंमोन मानो बहननो हायाखै बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन गावसोरखौ सरकाराव थानानैबो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननो हायाखै बिथांमोना गावसोर हायैखायनो प्रमद बर'खौ दाय होदों प्रमद बर'आनो जेलनिफ्राय बख'वा दा जोंनिफ्राय स्पष्ट रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनाय आरो गयैया आयेननि बाथ्रा बेयाव प्रमद बर'नि जेबो आखाइ गैया बे आयेननि खोथा गयोबा बिथाङा आयेनजोंनो गगोन गवाबा बिथाङा आयेननि थाखायनो गनाय नङा बेयाव प्रमद बर'नि जेबो बाथ्रा गैया जाय अनजालि दैमारिया मोनसे समाव बुंदोंमोन आंनि आदाखौ मन्त्रि जालायनानै संदोंमोन मानो मदद खालामदिया आंनि आदाखौ काम्फा बरगयारिफोरा सरकाराव थाफानानै मानो मदद खालामदिया आंनि आदाखौ बिश्वजित दैमारिफोरा मानो जेलनिफ्राय बहनदिया दिनै बे अनजालि दैमारिया होनबा गावनि बिदाखौदि जेलनिफ्राय बहननो हायाखै बे बिटिआरआव मानो थांखो बुंदोंना हाग्रामा महिलारिया आङो एनडिपि बिदा फंबायनि केसखौ उइद्र खालामगोन रायजोफोर हाग्रामाया दिनैबो गावहानो केस दं गावनि केसखौ उइद्र खालामनो हायाखै गावनि केसखौ उइद्र खालामनो हायै मानसिया एनडिपिनि केसखौ उइद्र खालामनो हायो ने आरो बुंदों एनडिपि बिदा फंबायनि थांना थानायनि राहा खालामनानै होगोन दिनै गावनि एक्स पिएलसि बिदा फंबायफ्रा दाउ गोदानानै जानानै दं अमा बेदर गोदानानै जानानै दं एनडिपिनि बिदा फंबायखौ बोरै थांना थानाय राहा खालामगोन दंना गैया दाउ गोदानानै एक्स पिएलसिफ्रा होनबा मा राहा खालामगोन थ' बेखौनो गासैखौबो मिथिनानै अनजालि दैमारिया गावनि बोजोब बड' वमेन जास्टिस फरामखौ फ्रेम गावनो दानानै गावनि आखाइजोंनो सिफायनानै बिटिआरआव थांबाय थांनायनि जाहोना काल मानसि एमएलए इलेक्सनाव उदालगुरियावना पानेरियाव गावनो एमएलए सिट होगोननो एमएलएनि थाखाय एनडिपिनि बिदा फंबायखौबो अनजालि दैमारिया बावगारनो हायो नंगौना नङा एमएलएनि थाखाय एनडिपिनि बिदा फंबायखौ बावगारनो हायो थ' बेनिखायनो जोंहा अनजालि दैमारिया बिटिआरआव थांनाय आरो थाङिजों जोंहा जेबो बाथ्रा गैया जोंहा जाबाय बिटिआर सुक्तिया आखरे आखरे सुफुंजानांगौ बेयो जाबाय जोंनि थांखि थ' बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन आं गोलाव बाथ्रा बुंला जोंहा गाहाय आलासि जोंनि सासे एक्टर बिथाङा दंफैयो बिथाङा गोबां बाथ्रा बुंगोन दा गुसुंल' बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनो सानबाय दा बिपिएफखौ जों 17 बोसोर नायबाय जों रेजेक्ट खालामबाय जों नांला बेखौ जोंनो दा गोदान नांगौ
परिबर्तन नांगौ सोलायनाय नांगौ आरो मानो नांला बे नांलाखौ गावनो बुंनानै लाखाबाय हाग्रामाया खौरांगिरिफोरा सासे खौरांगिरिया गावखौ लोगो हमहैदोंमोन इमान बानपानि हइसे आपुनि केवला नायनानै सोंदोंमोन इसिबां दैबाना जाबाय नों मानो थाङाखै मानो बेरायाखै মই কেনেকে ওলাম মোর উপর বিরাট অত্যাচার মোর উপর বিরাট অত্যাচার মই যদি কালি ওলাম করোনা টেস্ট করি পেলাই পজিটিভ করিব মোক হসপিটালত ঘুমাই দিব না दा उनाबो फरायनायनो ओंखारनो हाला हानि ओंखारनो हायि मानसियानो माथो इलेक्सन गेलेबावनो अत्याचारनो गावनि सायाव बिरादनो आरो दाख्लै बाक्सा उदालगुरियाव बुंबाय उदालगुरियाव खौरांगिरिफ्रा सोंबाय आচ্ছা আপুনি क'क्राझारात किमान सीट पाब चिराङाव किमान सीट पाब बाक्सात किमान सीट पाब उदालगुरित किमान सीट पाब होनबा होनलांबाय उदालगुरियाव आंनि 6-7टा मान पाम बाक्सात आंनि 5-6टा मान पाम उदालगुरित आंनि 6-7टा मान पाम चिराङा चिरांखौ बुंलाङाखिसैनो दा मानो बुंलाङाखिसै नोंथांमोन मिथिगौना चिराङाव BPF सातसेबो देरहाया जिर' जागोन चिराङाव BPF जिर' आरो UPPL सेन्सुरि मारिगोन चिराङाव 7टा समस्तियावबो UPPL 7टायावबो देरहाजोबगोन चिराङाव बेनिखायनो हाग्रामाया गावनो दोनलांखाबाय चिराङा जेबोखौनो बुङा गावनो दोनलांखाबाय थ' बेनिखायनो जेन्नायखौ दिनै BPFआ गावसोरनो बुंदों दा BPFनि केन्डिडेटआ बनरगावनिया सोर मिथिगौना राजिब बांगालबो होनो दा बिदाया कन्ट्रेक्टर बिदाया होनदोंनो ओइ भाई फैसाफोर जमा दंखाबाय एबार दोननोलै लाब गैला एबाराव UPPसै BPF गैला होननानै फंबायखौ बादा होबायनो बिदाया केन्डिडेटखौनो बादा होबाय फैसा बायनो दरखार गैला दा होनबा BPFनि अबस्थाया मा जानानै दं दा बेनिखायनो जों बुंदों जे जोंथ' बिराद गारामा गिदिर जालायनाय खोथा बुंबाय BPFआ थगायबाय गादबबाय सोबखोबाय दा बयबो रायजो राजा मिथिगौ बे BPFनि आखलखौ चेयारमेनफ्रा मेम्बारफ्रा आइवाइनो लानानै गावनि फिसाजोखौनो गावनि हिनजाव खालामफेरा खालामफेराखै गावनि फिसाजोखौनो गावनि हिनजाव खालामनो आइवाइनो लायो दा बिनि फाबा नांसिगोन 17 बोसोरनि उनाव फाब नांनो फैबाय BPFआ एबार जोब्बाय बिदाय बेखायनो खुन्दुंनि राजनिति गैला दा कम्बलनि राजनिति गैला दा खुन्दुंनि राजनिति गैला दा मुस्रिनि राजनिति गैला दा आइजोफ्रा जौगानांसिगौ दा आइजोफोरखौ दहाय बाख्नायनो बावदों आं दहाय बाख्नायनो बावदों मालाय खासियाफोरनिया फैसा दोनग्रा बाक्सुनि साबिया हिनजावफोरनावसो थायो दा जों नुबाय UPPLनि साबिया खिन्थु आइजोफोरनाव थासिगोन एबार जिबायदि आइजोफोर फैबाय दा बेनिखायनो आइजो नोंथांमोन दा मोना निर्मल कुमार ब्रह्मखौ देरा होनायनि दायित्वखौबो लानांगौ साबियाबो लाखासिगोन नालाय देरा होनायनि दायित्वखौ नामना लानांगौ दा प्रमद बर'आ बुंदों जे आइजोफोरनि स्पेसियेल आसनि थागोन हाग्रामाया नाथाय मा बुंदों जी महिला বিলাকে নতুন করে দিয়া পাঠিয়েছে 1 তোলা সোনা পাবো সোনা হে পাওয়া লাগে দিয়া হইছে যদিও আরো নতুন করে দিয়া পাঠো আর সেগুলো মনছিনা চিনা হয় खेबनै खेबथाम गानसै उनाव हाबा जाखाबाय दं सोनारसो मोननांगोन दा 40टा समस्ति दं बिटिसिआव 40टा समस्तियाव सासेबो हिनजाव केन्डिडेट होआखै BPFआ सासेबो हिनजाव केन्डिडेट होआखै UPPआ नाथाय सासे होदों प्रतिभा ब्रह्मनो होदों आरो प्रमद बर'आ होनदों অসম সরকারে যদি 25,000 দিয়ে সেলফ হেল্প গ্রুপত ভারত সরকারে যদি 25,000 দিয়ে সেলফ হেল্প গ্রুপত বিটিআর সরকারে 50,000 দিব সর্বমোট আমি 1 লাখ সেলফ হেল্প গ্রুপ দিয়া হব বুঝলাম হয়ে করে জানতামন নাথায় হাগ্রামাया बुंबाय ইয়া হইছে যদি আকল ধনকে দিয়া থাকো ইসলাম প্রমাণ दा बेबायदि बुंग्रा
सरकारा जोबनांसिगौ बिदाय जानांसिगौ बेनिखायनो जोंनियाव गोदान सरकार फैनांसिगौ UPPL सरकार फैनांसिगौ मैं आज आकार मान मेरे कब विचारिছো मैं বিশেষকে দুটা কমিউনিটি কব বিচাৰিছো আজি ইয়াত বড়ো বাহিৰে নেপালী সম্প্ৰদায়ৰ মানুহ আছে মুছলিম সম্প্ৰদায়ৰ মানুহ আছে এই দুটা কমিউনিটিৰ বিশেষকৈ মই কব বিচাৰিছো BPF নেপালী মানুহক এজন কেন্ডিডেট দিছে বিহিৰা বাক্সা জিলা যিদিনা ঘোষণা কৰিছিল কেন্ডিডেট সেইদিনা BPF মানুহবিলাকে BPF অফিস ভাঙি পেলাইছে কিয় ভাঙি পেলাইছে নেপালী মানুহক কেন্ডিডেট দিয়াৰ কাৰণে BPF অফিস ভাঙি পেলাইছে তেনেহলে BPF নেপালী মানুহক কিমান মৰম কৰে BPF নেপালী মানুহক কিমান মৰম কৰে ইয়াৰ বিপৰীত আপোনালোকে চাওক UPPL দুটা কেন্ডিডেট দি দিছে নেপালী মানুহক আৰু এই দুটা সমষ্টিত আমি 80% তৰফ এই দুজন নেপালী মানুহ আমি ভোট দিম আমি দিম তেনেহলে নিসীমা সমষ্টি নেপালী মানুহৰ আজি এই বাজাৰৰ পৰা প্ৰতিশ্ৰুতি লৈ যাও যে আমি যিমান নিসীমা সমষ্টিত নেপালী মানুহ আছে আমি নিৰ্মল কুমাৰ প্ৰমোদ ফেক্টৰ ছবি আমি ভোট দিম আপুনি ল'ব পাৰিবনে প্ৰতিশ্ৰুতি ল'ব পাৰিবনে কোনে মৰম কৰিছে আজি নেপালী মানুহক BPF মৰম কৰা UPPL মৰম কৰিছে দুটা কেন্ডিডেট দিছে প্ৰমোদ বড়ো মৰম কৰিছে আজি BPF হাজাৰমান মহিলাৰ মৰম কৰা চুক্তিত আছে গুৰখা ভৱন বনোৱা হ'ব কোনে মৰম কৰিছে আমি অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো নিসীমা সমষ্টিত আপোনালোকে নিৰ্মল কুমাৰ প্ৰমোদ দিবাই লাগিব এতিয়া নাংগলৰ সময় নাই এতিয়া নাংগলৰ সময় নাই এতিয়া UPPLৰ সময় মুছলমান ভাইসকলক মই আহ্বান কৰিব বিচাৰিছো এই সময়ৰ ADMC প্ৰমোদ বড়োৰ লগত মিটিং কৰিছো ময়ো আছিল নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ এজন কৰ্মী হিচাপে তেখেতে কৈছে যে আপোনাৰ আহ্বানটো আমি সন্মান কৰিছো কিন্তু আপোনাৰ ওচৰত আমাৰ এটা অনুৰোধ যে আমাৰ 5টা কেন্ডিডেট দি দিয়ক তেতিয়া প্ৰমোদ বড়োকে হ'ব আমি 5টা কেন্ডিডেট দি দিম কিন্তু কেৱল 5টা কেন্ডিডেট লৈ কাম নহ'ব 5টা কেন্ডিডেট জিকি আহিব লাগিব তাৰ পিছত 35টা সমষ্টি মুছলমান মানুহবিলাকে UPPL কেন্ডিডেট ভোট দিবাই লাগিব এই অনুৰোধ কৰিছো আৰু সেই অনুৰোধ অনুযায়ী আজি আমি মুছলমানক 5টা কেন্ডিডেট দিয়া হ'ল সবচেয়ে হাইস্ট মৰম এইবাৰ পাইছে মুছলমানসকলে আৰু এইটো বুজি পেলাই আপোনালোকে এতিয়া প্ৰতিশ্ৰুতি লৈ যাও কোনে মৰম কৰিছে BPF কেৱল এটা মাত্ৰ মুছলমান কেন্ডিডেট দিছে মতন